जों दिनै कंग्रेस पार्टी नङै कैसे डेलीगेशन थांदोंमोन गंडा दैसाव आरो परमेश्वरिया बुथारजागमानतयै जों दिनैबाय 4 बार प्रग्राम खायनो हारखा सिनि दिल्लीनि একটা टीम फाइजाक आ दिल्लीनि टीम पर्यन्त थांगिमालि आबार किफिलिमा थांखा आबोनि परे 2 बार 3 बार जों थानानि बागै आरो ट्राई खायया किन्तु जोंनो आबो माने एलाउ खालिया मिया हरो सिनि प्रदेश कांग्रेसनि प्रेसिडेंट कन्फार्म खायया आ गंडा दैसाव थाना बागै एवं डीएम बो अलरेडी एलाउ खायया आबोनि बागै जों फुंनि 9टा থেকে प्रदेश कांग्रेस भवन हईते आगरतला हईते जों रवाना रखा हठात खाई 9टा जराव प्रदेश कांग्रेस प्रेसिडेंट डीएम सावरका आरो 163 इम्पोज खायजा आबो रसजाया को नरक थांगी मनब्ला जों अलरेडी थाना बागै रेडी सिंजा जोंनो तिनिबाय 4 बार नरक मा आटको खा एलाउ खालिया तिनी जे जागा नरक आटको जों आरो नरक आटको जाथुम किन्तु जों थानाय नै विदाउट एस्कर्ट जों सुदिखा सिपाही जला लाई थाङै बिस्राम गजो कासा कासिबो सिनि आशिष सानि एस्कर्ट जोंनो रमखा एस्कर्ट इया कभारेज खायखा आबोनि परे जों थांखा थाङै जों तामसखनि जागा कालाजारी हाथायो बिराद बेरिकेड रजाक आ बेरिकेड अब नुखाय किरिमा जों जायसे माने एमन बाबा बेरिकेड रेखा रंदि और कोनो आइन मन आंदोलन खांखाय बा अन्य कोनो मुभमेंट खांखाय आ कुतुं जेबाबे बेरिकेड रेखा पुलिस सीआरपी रेबो बिराद बेरिकेड रेखा जों आरो थांनि जायगा जों आटकुमार परे अनेक को सालायनो चेष्टा खायखा आरोनि जरा प्रशासनिक कर्मकर्ता दंनाय आबारबो अनेक को सालायखा बर कोनो मते जोंनो हरना गसलिया आसुं जरा सोंलायखा गंडा दैसाव नरक जे 163 इम्पोज खायमानि ताबो आरो बाजार चलितो बाजार चलि ओ बाजार बुसुक बरक फाय तिप्रासाव आसुनो फायखा 1 आसुनो फायखा ओंगा आरो 5 जनि साय गोबां बरक जमिजा ओंगा आबरले नरक तामो एक्शन नाया आइरो बुंलायखा आइपनो बरकनि को एकटा जे जोंतो सागरि खेनि बरक जोंनो साकान हइते जेबाबे अर्डार जागो आइकेनो जों मासुलिगो नरकनो जों याकारि मानिया आकक मियानि तेके परमेश्वरी आंनि नुखुंबाय जों कक्सजाक परमेश्वरी आंनि थैमानि तिनि श्राद्ध दङैतो गथिक श्राद्ध जरानो जोंनि प्रग्राम खालायखा बरक सांगतिक बखा तंथगायजाक बखा बासालायजाक जे कांग्रेस पार्टीनि एकटा डेलीगेशन फाइ दङ दिनै शुद्ध परमेश्वरी आंनि न' सिनि थांनाय आकाव गैया जारा नक सक साजानाय दुगान सक साजानाय आरो जदि शरणार्थी दंखांखाय आबरबो जों कक्सानायनि बागै थां जे बरक बुसुमानखा बुसुमानिया तामुखदिंखा इया आबो जत्त किछु मुटामुटि बरक कक सालायनानै हायनो जों वानसुगि थांनाय माने किन्तु आरो जों थाङै सगि माने दाबो अगतरा माने नरक अनेकই साइमानो आरो 7 तारिखनि घटना 7 तारिखआव आनंद मेला चलितो और आनंद मेलाओ परमेश्वरी थांजाक आ आनंद मेलाओ किसा मेन्टेलि डिस्टार्ब खायजाक बिजन चक्रवर्ती चेराय आबो न बुमानि नुखा आबो न बुमानि नुखायनो परमेश्वरिया आ चेरायनो सिनिङनै बथाङै सायगा परमेश्वरिया आरो बिजन चक्रवर्ती तो मेन्टेलि डिस्टार्ब नरक ताङै बनो बु आइ नै सिनि बुगुंबारानि चेराय मासा 1 फानि बुजागनायनो माना खायना थांखा आ माना खायना थाङै 1 फानि बरल कुथुमै परमेश्वरी आंनो बुखा बुई बरक लास खिखलायखा शेष पर्यन्त बनो हस्पिटाल तो बुजाखा और कैसे कगमासाव कम्युनियल टेंशन आबो थी गया परमेश्वरी आंखा सिनि बरक दफानि खरसा बरक और बुजागनाय बरक ओंखाय 1 फानि बरक बजदि सिनि बरक बुनि बरक हनि हिंखांखाय परमेश्वरी आं किन्तु बिजन चक्रवर्ती बुजागमा जागा दायां खामु बुनायबो वानसाराव दायां खामु किन्तु ब मेन्टेलि डिस्टार्ब हनिनो बनो थाङै माना खायगा
माना खायथानि से अन्य दफानि वानजि दफानि बर बन फाइ बुफाइ ओमफ्राय और 7 तारिख जों माने परे 12 तारिख हास्पाताल बथैखा बथैमानि परे बिनि डेड बडि नगो जखन सौइखा आ हर कैसा बिराद बड़ इन्सिडेंट खा ओमफ्राय जोंनि बर' रक आसुक सेराय काहाम ब गुवाहाटीनि कैसा कलेज एडमिशन नाजा और शिलंनि कैसा UCC एडमिशन नाजा ब 8 तारिख ना 12 तारिख के बुकुजानि बथांना को तमने एडमिशन नाय आरो नियो क्लास नान तमने आरो थाना तमने किन्तु ब आसल एडमिशन जागा थंगै सगा बत कलेज थंगै मालिया आबो बेलायखे अनफॉर्चुनेट बेकार बेलायखे बुगा खानमानि कप आबोनि बिनि डेड बडि सौनि परे साबो अ नक सखा सगिया आबो अरनियो सिनि बरनो सखा आबो गुसुं सैनिया बुइनि बरनो सखा बा बरबै बरक दे आबो टेंशन तो मोननि सखा आबो गुसुं सैनिया किन्तु जों उरा खबर खनो सिनि बरक सगुने किन्तु आबोनि घटना गुबै दे गुसुं आबो गुसुं सैनिया आबोनि कारणे समस्त घटनानो रुतुगै कारिनानि बागैनो प्रदेश कांग्रेसनि लगे जों आदिवासी कांग्रेसनि तरफ থেকে सिनि मनमोहन रियां डेपुटी रेजिस्ट्रार रिटायार्ड यूनिवर्सिटी ताई एडिशनल जॉइंट डायरेक्टर एजुकेशन अमूल्य कुमार रियां ताई आं साजाक आं शब्द कुमार जमातिया सिं कथाम आदिवासी कांग्रेस जोंनि डेलिगेशन थांबाय किन्तु आ कालाजारि हाथायाव जों आटका जों आ गंडा तैसाव हाबैसिमालिया परमेश्वर रियांनि नगब जों थैमालिया वानजि दफानि बरब थांमिला आरो जे घटना माने बब घटना अंखा ताम घटना अंखा जों पाब्लिक बायखौनो इंटरेक्ट खैमेयानि कारणे जों आरोनि आसल रहस्य जों बुजिलिया तबे जों वानसुगु आबोनि जोंनो कासुमानि उद्देश्य एकटा नंनानै वानसुगु जे अरनि गभर्नमेंट बीजेपी गभर्नमेंट ठीक मणिपुर जे घटना अंगै दङ दुईटा कम्युनिटी नो तै वालाय सुग्लाय खलायमानि हाय आबहाय खलायनानि द वानसुगि दं आबोनि एक्सपोज देंजांना किरिका आबोनि बागै दे जोंनर हरिया आरो आबंखा सिनि वानसुगमान जों जत अहासागानि तिप्रा हानि वानजि दफा एवं तिप्रा सात दफानि सिनि कयमुं दं अ घटना एकटा अंगि थांखा जेकुनो कारणे घटना अंखा आ घटना नते पगि थाङै अरनियो कम्युनियन टेंशननि आबोनि থেকে যতন बाथाङै दंलायनानै बागै जों गबगौ ताई त्रिपुरा सरकारनि मुख्यमंत्री एवं गवर्नरनि थानिसिनि गयमुं अ इन्सिडेंट मानि जागो दागति थाङै तामो घटना अंखा आबो ठीक भाबे विचार विश्लेषण खायनायनि बागै जों जत आदिवासी कांग्रेस जोङै राज्य सरकारनि थानि जों दाबि